हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो हेपि विश्वकर्मा फुजानि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनिफ्राय। ओमफ्राय नै दिनैहाय फुङावनो सिखारबाय, सेला हारि सिबबाय। सेला माने जा बिखुनजोआनो सिबखायो सेलाखौ, ओमफ्राय आं खनासेल' सिबदो आरो। आयु आयु थैबायमोन आं। जिबौआनो नै लोगोफोर न' लिरनो होननानै हा जावनो होनना फैदोंमोन आरो नै, ओमफ्राय जिबौआ नैयावनो दंमोन दे बेसेबा, ओमफ्राय इनो खारलांबाय नै। ओइनो खर'ल' नुजाना दं, ओइनो टेपुपुनो जा गुरला बादावलायदों थाव। बोरायखौ भिडिअ लानो होबाय आरामसे, माबा खदाल हा जावनायखौल' लाबाय थाबाय, आंखौ लादियासैनो। बिदियावखि आं ब्लग भिडिअ बानायनो हायो नुदोंना, आंखौ देखायदियासैनो बियो। आं हा जावबाय थानायखौ देखायबाय। थुदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, माबायदि जायो। नोंथांमोना जेसे हायो एसे दिनैनि दिनखौ आं शेयार खालामनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो जागायलांनोसै। उल्थां फाल्थां लाबायहाय फुजा होखांबाय लोगोफोर। भिडिअ लाना होग्रा रावबो गैया नालाय, बेनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामनो हादियासै। दिनैनि फुजा होनायाव मा मा मावखो, मा मा दांखो, बेफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन होननानै सानदोंमोन, नाथाय भिडिअ लाना होग्रा गैयिनि थाखाय आं हादियासै। बे थालिरालाय इनि थाइसेयाव 10 थाखा हा थाइसेयाव। दाखालि आं एसे गिदिर आखासे लाबोदो माबायावनो 40 थाखायावनो। औ इदिखो सोर फायदिखोलाय सोर मा दाखालि थैमोन लानाव आंलाय इखौनो माबा बायदो सं गोथावनो जायाबो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ दासान्दि गरमखौ माबायदि। आंहाथ' गथ' गोनांजो बेसेबा माइसुं बेरस्रावजोबनाय। नै आंना बोराया पाउदार फोनना होगासिनो, माने आंहा गोरनाया माइसुं बेरस्रावना आलौनानै थानोनो हाला। एकदमबारे ओरैबायदि माइसुं बेरदों आंनाव गरमजो, माने माइसुंनि थाखायनो आं जेबो मावनो दांनो गोसो गैया जाजोबथारो। मामिखौ मा खालामदों जादों? पाउदार फोनना पाउदार मार माइसुं बेरदों आंनाव नै लोगोफोर दब्रा ओमफ्राय जि आलौ सायाबाबो सिसि सासानो थानोनो सुखुवा, माने मोदोम दं गोदो बेबायदि बेरामोन। माने दा बिराद बेरग्रा बोसोरनै जाबाय नानि जन्म जानायनिफ्रायनो बेरनाया, माने इदि गरम बोथोराव सिमोन थांनायाव थेवबो एसे खममोन, ओमफ्राय देग्लाय मा देरसिनदो, माने आखाइ मानि नायथावजाया नै सेथल माइसुं ख्रि आइथिं मानि। ओमफ्राय आं जेबो देलायाखै, लिपस्टिक फोनाखै। ओमफ्राय लिपस्टिक फोनबाय थाग्रा मानसिखौ इबायदिनो भिडिअ बानायबा बोरैबा बुग्लेब नुयोना। नै दा असारा जादों दा ओरैनोथ' साइज गैखाया, देलायबासो एसे साइज नुयो। दासो बायना लाबोदो थाइबा नै जरासेयाव, इखौ जाग्रोना लानोसै गरम बोथोरनि। गाबोन जानो आथिंफोरा नायना लाबो नायनाङा दे फिसाजों दौदोंबो जानो जाखाया जेलाखै बुस्थु बानाय जाला आरो गासैबो जायगायावनो जानो हागौ बेबायदि दंफां गायनो थिननाय बयबो मिथिखागौ। बेनि थाखायनो नै जोंनाबो बोरायखौ एवस्रांनो होबाय आङो, ओमफ्राय आं बेयावनो गायनोसै फांनैखौबो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बारा मोजां जादियासै भिडिअआ, जानला मोनलासो जाबाय। थेंक इउ लोगोफोर जाय जोबजासिम नायदो आंनि भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।